हेल' लोगोफोर दिनै 2 अक्ट'बर दा बे 2 अक्ट'बरजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोननो जेसेबांनाखि कारेन्ट एफेयार्सफोर दं गोनां आरो बेजों लोगोसे रादाबफोर दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जथायनानै लाबोलायबाय। दा फंनैसो बाथ्रा जायफोरा रेगुलार नायो बिथांमोननिसिम जे बाहाय कारेन्ट एफेयार्सजों लोगोसे बाहाय निउस होफानाय जासिगोन आरो बे निउसआ बिटिसि बा बिटिआर आरो बेजों लोगोसे आसाम बेनिबो हाबफानाय जासिगोन लास्टिं बेखौ नुनो मोननाय जागोन जायफोरा कारेन्ट एफेयार्सफोरखौ गासैफोरखौबो नायनो गोसो गैया बिथांमोना ओनसोलनिल' नायनो लुबैदोंबा लास्टिं स्किप खालामनानै नायहैबा नुनो मोननाय जागोन। दा फैदो फारि फारियै नायलांदिनि मा दङ दिनैनि बे समावहाय। दा बे ब्लग पेजाव फोसावनाय बायदियै नोंथांमोनखौ आं बाहाय फारि फारि फरायना होलांदिनि बे ब्लग पेजखौबो नोंथांमोना नायनो हानाय जागोन डिसक्रिपसनाव लिंक होनाय जाखायो। दा फैदो फार्स्टआव बुंग्रोनि नोंथांमोननो दिनैहाय जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान जाय जोनोम सानखौ गान्धी जयन्ती हिसाबै फालिनाय जायो आरो बेयाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो हेपि गान्धी जयन्ती होननानै बुंहरग्रोनाय जाहैबाय। दा बेजों लोगोसे बेनिनो गेजेराव सोंथि जायो गोबाङानो मिथिया जे महात्मा गान्धीनि जोनोम सान बिथांनि जोनोम सानखौ इन्टारनेसनेल डे अफ नन भायलेन्स हिसाबै फालिनाय जायो। दा बेखौ गोबाङानो मिथिया बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनांगोन। बिनिफ्राय बिथांनि जोनोमा जादोंमोन 2 अक्ट'बर दिनैनि सान 1869 गुजरातनि परबन्दराव। बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ बावैसो बबे रायजोआ मेडिकेल डिभाइस पार्क सुंद'यै MEDS पार्क होननानै बुंनाय जायो दा बेखौ गायसननो थांखि लादों होनदों। दा बे जाहैबाय केरेला रायजोआव। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव बावैसो बबे बेंकआ ग्रिन टेकनिकेलनि थाखाय IBE नट माने इलेक्ट्रनिक नट फोसावदों होनदों बे जाहैबाय इन्डियान बैंक आरो बेनि डिटेल्सखौ नोंथांमोना सार्च खालामनानैबो नायनो हानाय जागोन। बाहाय स्क्रिनशट लाबोनानै होफैदों मोजां नुवा स्क्रिनशटखौ। दा बेखायनो नोंथांमोनहा नायना लाबानो जागोन डिटेल्सै जेखिजाया बाहाय गोनांखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बेनि MD आरो CEOआ जाहैबाय पद्मजा सुन्दुरु। बेनिफ्राय दङ इस्टाब्लिशडआ जादों बेनिया 1907 बेयाव बेनिफ्राय हेडक्वार्टारा चेन्नाइ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 बावैसो साउथ इस्टार्न रेलवेआ आइजो हान्थियारिफोरनि रैखाथि होनो थाखाय अपारेशन माइ साहिलि फोसावदों होनदों। दा बे साउथ इस्टार्न रेलवेनि जेनेरेल मेनेजारा सोर? जेनेरेल मेनेजार जानांगौमोन। बे जेनेरेल मेनेजारा सोर? बे जाहैबाय सन्जय कुमार महान्ति। बेखौ गोसोआव लानो नांगोन। आरो बावैसो डिजिटेल सुरक्षा ग्रुप इन्सुरेन्स मोनसे फोसावनाय जादों। दा बेयाव मेम्बार हिसाबै सोर दङ एबा बबे शपिं पइन्टनि गेजेरजों बेखौ लानाय जादों बा बेयाव फ्लिपकार्ट आरो बाजाज एलियान्स इन्सुरेन्स बे मोननै दङ। बे मोननैखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 6आव दा बबे रायजोआ पेसिफिक एसिया ट्रेभेल एस'सिएशन ग्रेन्ड टाइटेल उइनार 2024 मार्केटिंनि थाखाय सायख'जादों होनदों बे जाहैबाय केरेला रायजो। बेनिफ्राय नुगोन इउनियन मिनिस्टार फर ससियेल जास्टिस एन्ड इमपावारमेन्टआ आम्बेडकार ससियेल इन'भेशन एन्ड इनकाभेशन मिशन फोसावदों होनदों। दा इउनियन मिनिस्टार फर ससियेल जास्टिस एन्ड इमपावारमेन्टआ दा सोर जाना दङ? दा बे जाहैबाय श्री थावारचन्द गेहलट बिथाङा जानानै दङ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8 बावैसो सोरखौ नेशनेल सिकिउरिटि गार्डनि DG डाइरेक्टर जेनेरेल हिसाबै थिसनखो होनदों। नाथाय बियो एडिसनेलसो नाथाय बेखौ गोसोआव लानो नांगोन। एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल हिसाबै थिसनदों नेशनेल सिकिउरिटि गार्डनि थाखाय सोरखौ? SS देसवाल बिथांखौ। बेनिफ्राय नुगोन 9 नाम्बार इउनियन स्पर्ट्स मिनिस्टारआ साइनि थाखाय लग' गोदान फोसावबाय होनदों आरो बे साइनि डाइरेक्टर जेनेरेला दा सोर जाना दङ? बे जाबाय सन्दीप प्रधान। बेनिफ्राय साइनि फुल फर्म मिथियाबा नोंथांमोना नुगोन स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया। बेनिफ्राय इउनियन स्पर्ट्स मिनिस्टारखौ नोंथांमोना मिथियाबा नुगोन किरेन रिजिजु बिथाङा अरुणाचल प्रदेशनि नोंथांमोना सिनायखायोआनोखा। बेनिफ्राय दङ नैबे गोनांथार 2020नि सान्ति स्वरुप भाटनागर प्राइजखौ फोसावनाय जाबाय आरो बेयावहाय लिस्ट गासैखौबो नोंथांमोननो बाहाय डिटेल्सै होनाय जादों। दा फारि फारि खिन्थालांनि बाहाय मानि थाखाय होनाय जायो। बे जाहैबाय बाय'लजिकेल साइन्सनि थाखाय होनाय जायो, मोनसे केमिकेल साइन्सनि थाखाय होनाय जायो, आर्थ एटमस्फियार असिन एन्ड प्लेनेटारि साइन्सनिफ्राय होनाय जायो, इन्जिनियारिं साइन्सनि थाखाय होनाय जायो, मेथमेटिकेल साइन्सनि थाखाय होनाय जायो, मेडिकेल साइन्स आरो फिजिकेल साइन्सनि थाखाय होनाय जायो। दा बेयाव इन्जिनियारिं साइन्सनि थाखाय सोर मोनखो? डक्टर अमल अरबिन्द कुलकार्नि बियो मोनदों आरो बेनिफ्राय डक्टर किनसुक दासगुप्त बिथाङाबो मोनदों। नोंथांमोना बेखौ बुरजाथार स्क्रिनशट खालामनानै लादो आरो जुदि नोंथांमोना नायनो गोसो दंबा गुगोलावबो सार्च खालामनायनो हानाय जागोन सान्ति स्वरुप भागवत प्राइज उइनार 2020 लिस्ट होबानो
डिटेल्स ओंखारबोजोबगोन। दा नैबेखौ स्क्रिनशट खालामनानैबो लाबानो जाबाय। दसे दसे नोंथांमोना बाहाय गासै बबे बबे बिथिङाव सोर सोर मोनदों बेखौ आं होनाय जाबाय। नोंथांमोना नुखागोन स्क्रिनशट गोरलैखासो, बयबो इजिलि सिनायखायो बेखौ। बेखायनो गासैखौबो खिथाला, गोबाव जागोन, स्क्रिनशट खालामबानो नुजोबनाय जाखायो। बेनिफ्राय नुगोन दा बिटिआर आरो आसामनि बेयाव नुगोन इउपिपिएल राजखान्थियारि हान्जाया मिरुनि सेक्रेटारि एबा नेहाथारि हिसाबै एन अखा हादै बिथांनो बिबान होबाय होनदों। दा बिथाङा आगुनि एनडिपिआर फ्रेक्सननि इनफरमेसन एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारिमोन। नोंथाङा बिथांखौ सिनायखायो जानो हागौ, सावगारि होफानाय जादों। आरो बावैसो 1 अक्ट'बराव तेजपुर ल' कलेज गायसनदों। माने 1 अक्ट'बर खालि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवदों। दा बेयो तेजपुरनि बबे जायगायाव जागोन? बे जाहैबाय साखिघाट, बेयो सुतिया ओनसोलनि साखिघाटआव। बेनिफ्राय बेयाव बाजेटआ 14 कौटि। बेखेवनायाव दंफायोमोन एमपि पल्लव लोचन दास, बेनिफ्राय एमएलए पद्म हाजरिका। बेनिफ्राय नुगोन आसामाव दिनै अदेबानि 1 अक्ट'बराव, थांनाय 1 अक्ट'बराव गोदानै 14 कर'ना भाइरासजों रुंसारि जालांदों। बेनिफ्राय गोदानै 1585 सा गोदान केस आरो 1904 सा डिसचार्ज। दा गासै केस जानानै दङ 1,82,396, गासै डिसचार्ज 1,47,519, गासै थैनाय 711। दा एक्टिभआव दङ 34,163, माइग्रेटआ 7 दं। बेनिफ्राय नाम्बार 4, 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीजों सोमोन्दो लाखिनानै ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा इउपिपिएलआ एमजिएनरेगा आरो जब कार्ड केलेंकारिनि सायाव थार नायबिजिरनो नांगौनि दाबिजों जिल्ला आरो ब्लक खोन्दोनिफ्राय धर्ना हाबाफारि लागोन होनदों दिनैनि दिनाव। दा बेखौ दिनै सानसेनि गेजेराव नुनो मोननाय जागोन। गासैबो ओनसोलावनो बिथांमोनहा बे थांखिखौ लानाय जादों। दा बेखिनिमोन, एसेनोसै दिनैनि थाखाय, गोजोन्थों।